Ay, sini joto syarat Triprani Tiprasa Tripura Mothar Sungno Koki haisi Tangnai 8 tariko Gamakuni ngai BJP song press meet khaimani sini Tripura Mothao phainai rok 18 poribar bo phainai rok no jotono tabok no ro thik tongkho borong ke dalar nei samani jotono sini Tripura Motha strong tongkho sini mayungmarai gorjong khola koroimara gamaku jotono sing bisi gaisani joining apro sing nalaimani bo sottikari ne o joining tongo sara Tripura ni Tripura saruk jotono YouTube ro nukbaikha abo thik tongo जों हाइनि बागै BJP song जे प्रेस मिट खाइमानि बोनो जों पाल्टा जवाब रनि बागै जों ताबो प्रेस मिट काइसा खाइलाइखा हाइनि बागै सिनि जतो Tripura Mothani आदम संजतो थासा खेरो जतनो जों प्रेस मिट खाइबेनि बाध्य दंलक मांखा कारण बरक दालार फाकी सामानि ब ताताल ब सयक गया बरक प्रेस मिट खाइमानि BJP song खाइमानि आबो ठीक 18 परिबार दं किन्तु अर खरकसा बरक बुरा खलायै मकलसा सिनुक गया बनो बर किसाय लुबिक फुनुक लाइखा ब सत्तिकारेनि Tripura Motha फाइजा Tripura Motha ब फाइमानि फले बरनो लु फुनुगैनाय बरानो लु फुनु कानानो लु फुनुनाय 12000 रां रनाय ताइबो पेन्सन रनाय अमताइके बरक हाय बरक बादै नाफि बरक प्रेस मिट खाइसामासि आबनो जतनो ताताल हदि ब दालार बरक सुदु रां पैसा लु फुनुगैनाय ताइ नग रनाय हुक रनाय जों ब्लक थेके रनाय अमताइके बरक दाला फाकी सासाइसि सिनि Tripura Motha बरक न सबाइयानि बागै Tripura Motha सनो सबाइयानि बागै बरक हाके प्रेस मिट खाइमानि आबोनि बागैनो जों जतो सारा Tripura सनो ताइबाइसे सारा Tripura नि Tripura सारनो ताइबाइसे नायदि नैसिन कबखा आसुकनो हामबाय जों गामको जॉइनिंग प्रोग्राम खाइमानि 6 तारिखो ब ठीक दङ ब दालारिया आंगसुकनो कक सावैनाय जत चिनि सारा Tripura नि Tripura Motha Tripura सासनो नायदि दैबायसे जों पाल्टा जवाब नाय जों बायदतमलक जों माखाय आनि बुंखे कलिमोहन जमातिया आं चिकिनसा पदफा तंथुं आं ब्लक कमिटिनि सदस्य एक्चुअली समपि नगरनि आं गामकुनि जॉइनिंग नतै प्रोग्राम नतै जों ककनो आं साखा जतन 6 August was गामको बाजार सबाबो जों फाइमानि न BJP नि होते फाइमानि Tripura Motha खा फाइमानि बर तमा हफिका जों दालार हो ताबो बसथां फाफानो जतन नायबायदि जतन फेसनि फाइमानि बर जों दालार हो जों त्याग Tripura Motha हो याक सफाय माने सामिल खाइफाइले माने जतन Tripura Motha बुबाग्रमा हाजावै फाइले 18 परिबारखौ जों फाइलेननि के मसा फिरो तेस फाइनि होनाय तंखो आपने जों नारगै तंखो और जों बसकांगो कमिटि संलाय तंगु प्रोग्राम खामिने आफरके ते बुजों नखारनाय आइमा BJP संताबो जे सामने बनो जों उल्टा बायनि बरक बायमान न जों कबैनि तागनो BJP नि आरपीएफ खाने जों थुन्याबै जों Tripura Motha तंखो जों Tripura Motha बवाग्राना हाजागै दा बसकांगो ते फाइनेन्स खालामा थाबो जों बनो स्टप बियाखो